Jadi mana बैसागुनि माबाया बिराद मोजां जायो कालसारा जोंनिथिं मोजां जायो होमबाबो माने नोंसोरनिथिं फैनानै मोजां नाङो आरो माबा मोनसे बिदि एथ' गोजान जायगायाव बर'नि मोनसे माबा दोङो ओंखायनो हरसे गारि सलायनानै फैबाय जोङो थांनाय बोसोराव फैनो लादोंमोन प्लेनिं ओमफ्राय जायासै आं माने 2022 आव फैखांबायमोन खेबसे सिमेसाफोराव फैदोंमोन माने खायसे गामिफोराव हाबलांनो हायासै ओमफ्राय दा नै आंनि लोगो सानैसो नोंसोरनि बे एरियानि बिसोर लाबोबाय माने नोंसोरनियाव मोजां नांबाय दानदिसे जोंहा एसे थाथ' बक्सआ एसे प्रब्लेम होदों मानोना फननियाव थाथ'सो जाबाय आंबो अरिजिनाल गायबाय जेबो ना गामिनिसो सिनायथि Halo, Jaha Ana जोंना बाक्सा गोलैया आंना डिस्ट्रिक्टआ ओमफ्राय सानै माबानि गेजेराव चिरांनि सानैबो बाक्सानि माने साथामानि आंनिया अरिजिनेला गुबुन नार्जारि नाबा आंनो होनोब्ला नामा गासिबो हिनजावसांजों इसोरनिखौबो जास्ट माने सेंग्रा आच्छा डिस्ट्रिक्टनि आलासि नुजाथि फैनो हादों जोबोद गोजोननाय थाबाय आच्छा जोंनि 2 नं मनपुर गामिनि अनसुला आफादनि गेजेराव जोंहा बाक्सा डिस्ट्रिक्टनि आलासि जोंहा नुजाथि फैनो हादों सासे बिथाङा इउटुबार आरो बिथाङा राइडार नङा आच्छा राइडार आच्छा बिथांनि नामा आच्छा बिथांनि मुङा प्रभजित नार्जारि आच्छा जों गामिनि 2 नं मनपुर गामिनि गासैबो लाइमोन हिनजावफ्रा गोजोननाय थाबाय गासैबो रोजा रोजा साबायखर बावनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंबो दा आंनि लोगो साब्रै दंबावो जों बाक्सानि साथाम फैदों बेनिफ्राय चिरां डिस्ट्रिक्टनि सानै फैदों दा नैबेनि नामा जाहैबाय गौमा बे जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय नैबेनो नामा शम्भु सरगारि बाक्सानि ओमफ्राय बेबो जाहैबाय आरलेक्स बसुमतारि बाक्सानि ओमफ्राय इयो प्रिथिराज दैमारि इयो जाहैबाय चिरांनि बेनिफ्राय नैबे जाहैबाय इयो बिशाल बेनि नामा ओमफ्राय इबो बाक्सानियानो जों माने ओरैनो आगोलनिफ्रायथ' नोंसोरनि लामाजोंनो जों थांलाय फैलाय खालामबाय थाखायोमोन जों माने बांसिनानो अरुणाचल राइड खालामोमोन नालाय नोंसोरनि साइडजों ओमफ्राय बिदिनो आंनि लोगोफोर सानैसो स्पेसियेल लोगोफोर दङ नैथि सानसुमा ब्र' जोङो गोबावानो जाबाय 2021 निफ्राय लोगो मोनदों आरो नै जों जाहैबाय हिरिंसा ब्र' माने गोबां आंखौ माने हेल्प खालामो आंनि दा आरोबाव सानैसो साथामसो लोगोफोर दङ खिन्थु नुजाथिनो हायासै बिसोरो दा पार्सनेलि आङो नैबे सानै लोगोआ माने गाइड खालामदोंमोन दिनैनि दिनाव आंबो साडेनलि फैनाय जाबाय नोंथांमोननि नैबे धेमाजि डिस्ट्रिक्टआव फैनानै जोबोर मोजां नाङो ओमफ्राय आंनि लोगोफोरा माने बिसोरो नै सानै साथामसोआ माने नैबे धेमाजि डिस्ट्रिक्ट साइडजों बिदि फैफेराखैमोन ओमफ्राय आंबो माने पार्सनेलि लोगोफोरखौ लाबोबाय मानो होनबा आंबो मोजां नाङो नालाय खेबसे बैसागुखौ खेबसे नायना फैनोसै जिहेथु बर' गोबां सुबुंफोर दङ आरो दा जिहेतु नोंथांमोननि दा जोंथ' नै बारा गोबाव जायाखै नालाय जि मोसानाय नुदों गोबां स्टेन्डार्ड नुदों आगैमोनखौबो जोबोर मोजां माने आंनि गोसोनिफ्राय बुंबाय आङो दा जोंनि बर' हारिनि हारिमुखौ बेबायदिनो गासिबो माने जुदि आवगायलांनो हायोबा जोबोर गोग्गाथाव आं दा बेखिनिखौनो होननानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम गोबां मोजां बिबुंथि आरो लोगोसे गावसोरनि सिनायथिखौ होजोबबाय नाथाय जोंहा बेनो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा आलासिफोरा गोबाङानो फैदोंमोन नाथाय जोङो
जगारबो खालामस्लाबनो हायासै आरो जोङो नायगिरदोंमोन माखासे खिन्थु माखासे आलासिफोरनो जोङो आर'नाइखौ होनो हायासै बिनि थाखाय जोंनि दुखु मोननाय बायदि मोनसे गोसोआव थाबाय जाहाथे आलासि बिथांमोना दुखु मोननो नांला मानोना जों नायगिरदोंमोन आरो जोंनि जायगायाव खाथि खाला जायगायाव बेफोरबायदि माने मोनब्रबाबो बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय आलासि माखासे बिथांमोननि थाखाय दानिया जोंहा आलासि बिथांमोना जोंखौ दसे रंजाफानांगोन दान्दिसे रंजाफानांगोन आरो लोगोसे नोंथांमोना मोजां केमेराफोर लाबोदोंबा एसे जोंनि 2 नं मन्थ्रि गामि लाइमोन हान्जाखौबो जाहाथे नोंथांमोननि चेनेलफोराव एसे हगारना होयो होननानै आं खावलायनाय थाबाय आच्छा गोजोननाय थाबाय आं जाबा बाजियाव दोंसे मेथाइ खनना होनोसै आच्छा गासै बैसागु गासैबो थाबाय आं दाना जोंहा मोसागिरि बिथांमोननो गासैखौबो रेडि थानो खावलायनाय थाबाय आं दोंसे मेथाइ रोजाबना होनोसै गोजोननाय थाबाय बिथांमोननि सिनायथि गोजोननायखौ बे समाव
Demba ya nih gathering menang gaसिबो आरो दसे टाइमल' नुजाथिनो हाबाय गासैजोंबो आरो गोबाङानो आंखौबो सापर्ट खालामो नैबे साइडनिया आरो जायखिजाया गोबां मोजां नाङो नोंसोर साइडजों फैनानै नैबे थेंक इउ सो माच गासैसिमबो आंबो माने मबाइलफोराव मेसेजफोर हरनायाव माने रिप्लाइफोर खालामनो हाया नालाय ओंखायनो जिखिनि माने सम मोनो बिदिनो बोसोरसेयाव खेबसेबाबो फैनानै ओरै हाबलांनाय जायो आङो ओरैथ' खेबसे फैनायाव नैबे साइडथिं फैयाखैमोन ओरै मेन टाउन साइडथिंनो दोंमोन आङो लोगोफोरजों दा एबार लोगोफोरा आङो स्पेसियेलि नैबे साइडजों लांबाय गासिबो माने मोजां नांबाय फैबाय थागोन Hai, grup foto landang, capture zone lalang foto.